Hello everyone. Jaha दिनै काम्फा बरगयारि सारनि नमिनेसन जागोन माने नमिनेसन होगोन बिथांनो दिनैहाय जों दा बेयावनो थांगासिनो दं। दा लोगोफ्रा माने कारजों थांजोब्बाय जोंहा माने एसे गरिब नालाय दा कार लानोबो थाखा फैसा गैया जाहैबाय। दा जों नैबे बाइक बोराय नैबे आदानि बाइक बोरायजोंनो जों दा थांगासिनो दं आरो दा बाखिखिनि भिडिअ क्लिप्सफोरखौ नोंथांमोननो देखायलांसिगोन लासैनो नायलांबानो जाबाय। दा नैबे आदाया जाहैबाय नवीननगर प्राइमारिनि प्रेसिडेन्ट। दा जोङो सानैजों थांगासिनो दं ओमफ्राय गारियाबो नै जोंना बोरायरायसो गाइस नायदो ब्रिटिश आमोलनि दा थांगासिनो दङ। नायोना दे ओमफ्राय बिराद बे लोब लोब मानसिखौ माबा नुनानै माबायदि मोनदों नोंसोर दा मोजां मोनदोंना ओमफ्राय देरहानायखौ माबायदि सानदों? आच्छा सियर ना आच्छा दे बिदिबा आच्छा खोनादों आरो माने बिसोरना गावसोरनि माने फ्लेगखौ फानबावबाय फानै जाथिखौ फाननानै माने गावसोरनि फ्लेगखौबो फानबावबाय बिसोरो दा गावसोरनि इउपिपिएलनि मिटिंफोरबा बिजेपिनि माबासो लायो आरो फ्लेगसो जायो नङा होमबा? आच्छा जिखुनु सरकार फैनांगौ जा मोजाङै माबा दानांगौ नङा होमबा? औ रायजो राजाफोरनो माने मा होनो मोजाङै नांनाय मानिखौ सुफुंनांगौ ना मा सानो? आरो माबाफोर बुंबावनांगौ? आच्छा दे सिगाङावबाय थायो मादै इसिबां हाजार मानसिखौ नुनानै मा मोनदों नों गोसोआव? सान्थि मोनदोंना? आच्छा दाथ' गिलु फालु लोब लोब नङा होमबा? औ ओरैनोबाथ' देरहानाया 100% ना? आच्छा दे औ आच्छा दे थिगानो दं दे एकदम बिदिनो मदद होनांगौ ओमफ्राय जोंहा माने इउपिपिएल सरकारखौ माने बिदाय होनांसिगौ। औ माने बे सरकारा धंस खालामनो नागिरबाय नालाय औ दा नंखायनो बयबो मदद होलायनांसिगौ आरोना। औ दे फैगासिनो था दे ओइ मादै मेङाखै? मेंबाय अ दे देरहाथारनांगौ ना बोलो होथारनांगौ। औ दे फैगासिनो था दे आयौ लोगोफोर थोद फाग्ला थामसा एग्रे बेग्रे होंगो दोंगो मानसिलै ओरैबो नुहुरस'वा नायलाय बुन्दुमोन फाग्ला ओरैबायदि मानसि जोंनि नांगोल एवग्रानि माबाया नमिनेसनाव थोद आरो सरकार थाबावनायबा मा जानांगौमोन जाखो आयौ फाग्ला एग्रे बेग्रे दा जोंना सरकार गैयै थाखा गैयैयाव बिदि जादोंब्ला आरो बै नोंसिनि बायदि सरकार थानायमोनब्ला बुन्दुमोन नंखायनो बे ट्रेक्टरनि बुन्दुमोनहा एसे मोजाङै नायना लाखादो बुन्दुमोन आरो मेगनफ्रा नुवा जादोंबा एकदम गिदिर फेदेरखादो होनबासो एसे सिनायसिगोन नोंथांमोनहा एबार माने फैगोन समफ्राव माबायदि जागोन बेफोरखौ माने उन्दुनायफ्राव एसे मा खालामबाय थादो मा होनो सिन्था खालामबाय थादो आरो माने मा होनो साइक'लजि खालामबाय थादो जों मा जासिगोन ब्रा एबारलाय साननानै दा सरकाराथ' नोंसिना थालालै बुन्दुमोन दा नोंथांमोनखौ बखिबाय थानाय जायो गाज्रि मोननानै लाब गैया जिहेथु नोंसोर बर' जाथिखौनो थगायजोब्बाय नङा होमबा दा बोरै सरकार मोनबावनोब्रा बुन्दु नोंसोरलाय ट्रेक्टरनि फाग्ला दिनै बर' जाथिखौबो फानबाय आरो मा होनो नोंसोरो मा होनो हनै बबेबा गावनि बिटिसि थारावनो मा खालामखो दाना हनै बिजेपिखौसो गुरब्ला बसायफैलायबाय नोंथांमोना फाग्ला बै बिजेपिया जुदि बेयाव फैनानै जुदि राज खालामफैनांगौबा मा जानांगौ जाखो बे बिटिसियालाय बे बर' जाथिफ्रा मा जानांगौ जाखो बेफोरखौबो एसेबो सिन्था खालामला नोंसोरो बुन्दुमोन सिन्था खालामनांगौलै दानि जुगाव फाग्ला नोंस्रा इउपिपिएलआ गिलु फालु गिदिर पार्टि होनलाय सरकार होनलाय दिनै माथो
क'क्राझार गावनि जायगायावनो माथो UPPLनि सासेबो केन्डिडेट बसायनो हादों नोंसोरलाय लासिं सिं मानबो गैया सनमानबो गैया थुस फाग्लाफोर बेनो जाहैबाय UPPL सरखार जाम्बा जाम्बा बेफोरबायदि सरखार सालायनानै मा जानांगौ जाखो बेनिखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ रागा जोंजोब्बाय रायजो राजा आइ आफा गासिबो हारिनि जाथि माहारिफ्रानो जोंजोब्बाय दिनैहाय दा नोंथांमोना दिनैहाय बबे जायगायाव लामा मोनसे गोदान बानायखो बबे जायगा लामा गुगानायखौ रिफारिं खालामखो जेबो गैया माथो जिर' जोब बन्दु नोंसिना दा बेखौनो नोंथांमोना बायदिसिना आसनि माबा आसनि होनलाबायो फाग्ला फाग्ला गेसावजोब नोंसिना आसनिफ्रानो नङा दे गेसावजोब्रा बन्दु बे नोंसिनि आसनिफ्रा गेसावजोब एकदम माने हासारबो जाया बै गेसाव बुस्थुबाबो ओरैबायदि नोंसिना बे आसनिफ्रा दा नामानो नोंसिना मा होनो एकदम उल्थांलाय फाल्थांलाय मानि लागाव सरखारखा नामखौनो बिराद गोरोन्थि लाखादों नोंसोरो आरो बोरै फाग्ला फाग्ला नोंसिना मानि गोरोन्थि जाया जानो गासिबो जुरिजेननायनिफ्रायनो गोरोन्थि नालाय नै दासिमावबो गोरोन्थि बे गोरोन्थिजोंनो जोबलांबाय नोंथांमोना दा बेखौ सिन्था खालामदो नायलांबाय थाबानो जाबाय बिराद डेन्जार जागासिनो एबार नैबे एमपिनि उनावथ' आरो रासिन नोंसोरा जिर' जानो थांगासिनो दंबावो नङा होमबा बुन्दुमोन गाज्रि मोननानै लाब गैयालै बुन्दुमोन गाव गावनि आखलावसो माने बेफोरबायदि नुथायखौ नुयो नोंथांमोना जुदि मोजां मोनब्ला दिनै बिदि नुनाय नङामोन दा मैयाहाय मा जालायखो नोंथांमोना बैयाव सराइबिलजों मोनसे मिथिं जादोंना बेयावथ' नोंथांमोना बे UPPLनि फ्लेग लगायनांगौआ हाला हाला BJPनिसो फ्लेग लगायलांबाय फाग्ला नोंसोरथ' UPPL गैलाना बिदिबा BJPसो जाबाय नङा दे आरो नै मैया ओरै बेयावबो क'क्राझारावबो मा जालायखो नोंथांमोना हनै खोनानो मोन्दों हाजिरासो लांजोबदों जाहैदों होनबाबो मानसियानो गेसेंसो जोंना हाजिरा लांनाङाब्रा बुन्दुमोन जोंना दा मानि गाव गावनि थाखा गारनानैनो एकदम लैहोर मानि जोङो हाग्रामा सरखारखौ देरहाहोथारनांगौ नालाय गोमानाय बुस्थुखौ जा लाबोफिनजोबनांसिगौ नालाय बिनिखायनो एकदम बोराय बेन्थ' माने एकदम थैहांबाबो बाहागो लाथारबाय बुन्दु नोंसोरखौ फेजेननो एसे सिन्था खालामनाया बिराद गोनांसै आरो लाजिनो रोंगौबा गन्थंफोरखौ मानि हाख्लाबलाबायना लाखादो नोंथांमोना जोंना हाग्रामा सारनाव डेन्जार साइक'लजि दंब्रा फाग्लासो आरो जेखौ बुङो बेखौनो जायो नायलांबाय था बिथाङा नै दा एमपिआव देरहाबा दिल्लीयाव मानि सानै मानि मन्थ्रि हरनो होनाखै होनबा बेबो जाफुंगोन नायलांबाय था ओरैबायदि डेन्जार साइक'लजिकेल मानसिसो बियो डेन्जारसो हाग्रामा सारा भाषणावल' गैया जिहेथु मानि थगाय रोङा नालाय नोंसिना एकदम फिदिंले खेंख्रा खेंख्रि एकदम जुलाफिफोरबायदि फिदिंलाबायनानै मानसिफोरखौ थगायजोबनो हायो नालाय दा मानसिफ्रा नंगौ सानसै उनावहाय जेब्लानाखि गोबोरखि गादलानाय बायदि गादलानोसै होमबासो थाल मोनसै नङा होमबा दा बेबायदि जागासिनो दं नोंथांमोना दा जोंना हनै हाग्रामा सारा माखौ लालायखो सिम्बलाबो नांगालखौ लालायबाय जोंहा गोदोनिफ्राय मावनानै जाग्रा खस्थ' मावनानै जाग्रा रायजो राजाफ्रा बेजोंनो जिउ खांबोग्रा नङा होमबा दा नै फैयै बिथांमोना UPPLना मा जालायखो बिसिना खस्थ'सो मावनानै जानांगौ बिसिना नांगालसो जोंहा बिनिफ्राय देरसिन सिम्बलखौ लानोसैलै होननानै दाना मा लालायखो बिथांमोना ट्रेक्टरखौनो ग्रां लालायबाय फाग्ला बिदि जायो दाना ट्रेक्टरावथ' बिराद दिगदार नङा होमबा गाइस लोगोफोर ट्रेक्टरखौ फिसिनांगौबा मा नांगौ थाव होनांगौ टायार होनांगौ ग्रिस होनांगौ खारबानो थाखा मानि ओरैबायदि लास्ट पर्यन्त जै देरा जाबाय बेखौ फिसिनो हाला बाङा सिंनियाबो रावबो फाग्ला लाङा ट्रेक्टरखौ मिथिगौ नोंसोरो दा जोंना एकदम गोसोबा माने बोनानैबो हालेवनो हायो मोसौजोंबो हालेवनो हायो गासिबो हालेवनो हायो रायजो जानो हायो आरो पारफेक्ट जोब जोंना माने नांगाला नङा होमबा दा नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनो बिराद गिदिर सिमां होदोंमोनलै बुन्दुमोन ट्रेक्टरनि बुन्दुमोन दा नोंथांमोना एकदम ट्रेक्टरजों हालौग्लुंनानै एकदम आबाद गिलु फालु बानायनो होननानै माने रायजो राजाफोरखौ बोसोरनियावनो एकदम गिलु फालु माहाजोन जाहोजोबनो होनना ओंखारबाय दा बोसोरनै बोसोरथामजोंनो लरग' थरग' दा सालायनोनो थावबो सोनो हाला नोङो इनकाम गैयाबा फाग्ला बे ट्रेक्टरा मालाय बोरै सोलिनांगौ जाखो टायारखौनो सोनो हायो ना माखौनो सोनो हायो दा बिदिसो जागासिनो दं
दा बिराद गिदिर गिदिर सिमां नुनाया गासिबो फैमालजोब बन्दु नोंसिना नङा होमबा ट्रेक्टरना सानै हयै नंखायनो एसे सिन्था खालामग्रोनानैसो खामानिफोरखौ मावनांगौ गाइस दाथ' बिराद रायलायबायलै भिडिअ'आव नङा होमबा दा नोंथांमोनाथ' नुबाय नङा होमबा जोंनावथ' एग्रे बेग्रे होंगो दोंगो जेव जेव माने जोंना माने एबारनि बेलायाव माने नारखाबाबो नारखाहरनो हाला आरो नारखाबाबो बैरै माने फैफिनगोन आरो है जों थाङालै नांगौबा मा खालामो खालाम होननानै एकदम बिथांमोना जोंजों फैफाबाय थागोन आरो दा बे अबस्थाया जागासिनो दं भिडिअ'आ अनेक गोबाव जाबाय लोगोफोर दा दिनै भिडिअ'खौथ' नुगासिनो दं साइडआव होगासिनो दं जोंना एकदम 110%सो होनो हाग्रामा सारा 100%ल' होना 110%याव माने देरहागोन जोंना BPF दोलोआ नंखायनो जोंनि BPF दोलोखौ मोजां मोनग्रा समग्र रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा एकदम उगुल थुगुल गोनो गोथो साननायफोरखौ बारहो बोराय बेन्थ' लेंग्रा लेंग्रि होख्लायबोजोब जोंनाव माने खुनु रावखौबो मुगैनाय गैया बिसिना माबा हनै केलेंकारि माबा खारि मानसि बासि बासिसो लायो बै ट्रेक्टरनि बुन्दुमोनहा दिगदार दं नोंथांमोना थांबाबो केलेंकारिबा बै ट्रेक्टराव थांबाबो होखारहरजागोन बेखौले सिन्था खालामखा आरो केलेंकारि गोनांफ्रा जिन्दिगावबो ट्रेक्टराव दाथां डेन्जार सरखार बियो माखौथो होनदों उल्थां फाल्थां लागाव पार्टि नङा होमबा माने बिसिना उल्थां फाल्थां लागाव पार्टिखा आरो सरखारानो बेखौले गोसोआव लादो दा बिदिखौ दोननाय जानोसैलै बुन्दुमोन दा नै दा दहाय फैनायाव ओरैबायदि घटना जालायबायलै बुन्दुमोन दा जोङो सानै मानसि थांदों नालाय दा जोंहाथ' फैनांसिगौ बै रेल माबा क'क्राझार रेल माबा लाइना बिनिफ्रायसो टट' गाखोलायबाय दाना सानैजों टट' गाखोना फैबाय जों बै आदा जागोनजों खावब्ला खावब्ला सानैजों गुरब्ला गुरब्ला दानाबा गाखोनानै फैयै फैनानै मा जालायखो दाना जे टट'आव गाखोदों बे टट'आवनो मा जालायखो UPPLनि फ्लेगा माने बै ग्लास खाथियाव खानानै फोर बिरगासिनो दङ आंनि खाथियाव आरो बे मेगन खाथियाव नांफैगासिनो दं हाब मा जिनिसफ्रा बेलाय होननानै नायबा UPPLनि फ्लेगसो बुन्दुमोन ओमफ्राय सानबाय आङो बेजों थांनाय मानि आहासो मान सनमान सेस जागोनलै UPPL बे फ्लेग लगायलायनाय टट'जों सानबाय आङो दाना मा खायदा बानायबावलायखो दानाथ' हनै मानसिफ्राबो नाहरो जोंना फाग्ला बे इउटुबारा माथो बे ट्रेक्टरनि बेनार माबा प्लेटखौ माबाखौसो फ्लेगजोंसो थांबायब्रा सानजानो गिनानै आंबो बै टट'नि माबाखौ फ्लेगखौ थाब माने खुलिला फिउ गारना ब्लड दा टट' ड्राइभारा मा जालायखो मा गाहरखो बन्द' जाबाय है बेखौ जोंनियाव बे जों गाखोनायाव बेखौ खाबा मान सनमान सेस जागोन बन्द' नंखायनो बिदिखौ लानो नाङा बे फैलार सरखारजों देथार जागोन होनना बुंबाय आङो ओमफ्राय बिदिसो होनना बुंबाय आरो ओमफ्राय जों दा फैबाय बुन्दुमोन दा भिडिअ'आ बिराद गोलाव जाबाय दोनथ'नोसै दे